Welcome to my channel. Please like and don't forget to subscribe my channel. गासिबो माथो संसार नाङैनो दावराव खोनानो मोनगासिनो दङ नंगौना नङा सोरनि थाखाय नोंथांमोना निश्चय मिथिखाबाय सिगाङाव भिडिअ इन्ट्र नायनानैनो आरो बिथांनि सायाव मैदोम बसुमतारी बिथांनि सायाव जोंहा आदा जन खारजि बर' फिल्मनि एक्टर मुंदांखा सासे बिथाङा दिनै मैदोम बसुमतारीनि सायाव मा बाथ्रा बुंखो आरो मा फिननाय होखो नंगौ बे बाथ्राया सियर होननानै जों साननानै लानो गोनां जायो मानो होनना बुङोब्ला एनिथिं एमजे मोनखौ बा प्रिति नार्जिनारि मोनखौ बेफोरबायदि बुंनायनि थाखाय मैदोम बसुमतारीया बुजायाखै मानो होननानै बुङोब्ला बेफोरबायदि बुङोब्ला रं जागोन मारै रं जागोन होनना बुङोब्ला प्रिति नार्जिनारि एनिथिं एमजे मोना मानसि फाथायनानै मैदोमखौ बुहोदों होननाय बायदि माने उल्था जागोन दाया बेखायनो बै दायनि थाखाय बुजायाखै बिथाङा 6 मान्थआव गथ' मोना होननायनि थाखाय बेयो बुजानो गोनांथि जायाखै मानो होननानै बुङोब्ला जों खोनानाय बायदिब्ला ओरैबायदिसो माने मालायनि फिसाय गैयै न'खराव थांनानै बायदिसिना गाज्रि खामानि मावदों ना मादों बेखौ जों बुंनो हाया नाथाय बेफोरनि थाखायसो बुजादों होननानै जोङो मिथि मोनदों आरो नोंथांमोना निश्चय नुखादों भूमिका सिस्टारखौबो मा बाथ्रा बुङा बे गारियाव जिरायनानै थाखा फैसा देखायलायनाय नङा होमबा दा बेखायनो जों बुंनो सानो मैदोम बसुमतारी नोंथाङा सासे बुजिनां लाइमोन जानानै नोंथाङा हाबा जानाय ना हाबा जायै आं बेखौ मिथिया आं नोंखौ लाइमोनखौनो बुंबाय नै यां जेनेरेसन नोंथाङा सासे एथ'ग्राब बुजिनां जानानै दिनैनि दिनाव हारि एबा समाजनि खोथा बुंनो हानाय जानानै नोंथाङा समाजनि गेजेराव मा हिसाबै गाज्रि दागि लाखो नोंथाङा मानसि महरै जोनोम मोनदों ना मोनाखै नोंथाङा मानसि महरै उजिदों ना उजियाखै नोंथाङा मानो बुजिनानै मोनाखै दिनै नोङो बेफोरबायदि मालायखौ गुबुनखौ बुंनो हादोंब्ला मालायनि बिखुंनि मैलाखौ नुदोंब्ला नोंथाङा खुद गावनि बिखुंनि मैलाखौबो नुनांगौमोन नाथाय बाथ्राया बेसेबां सैथो आं बेखौ मिथिया जोङो ससियेल मिडियायाव मोनबाय जेला बुंनो गोनां बाध्य जानानै फैदों मानो होनना बुङोब्ला मैया दाख्लैसो नोंथाङा गोबां गुबुनफोरजों कन्ट्रभार्सि जादों आरो नोंथांखौ आं फंसे बाथ्रा बुंनो मैदोम नोंथाङा जायजोंखि जाया मानो बिराद कन्ट्रभार्सि खालामो मानो एथ'ग्राब कन्ट्रभार्सि खालामो नोंथाङा सिं जानो सोलों गुबुना जायखि जिखि बुङा एसेबाबो सिं जानो सोलोंनांगौ मिथिबायना दा बेफोरबायदि कन्ट्रभार्सिया जोंखौबो गोबाङानो बुंहरो नाथाय जोङो कन्ट्रभार्सि फिन लाफिना मानो लाफिना बेफोरबायदि लाफिनलायोबा दायफ्रा गिदिर जालाङो आरो दावराव दावसिया बांनायनिफ्राय बांलाङो बेखायनो जिखिनियाव जादों 50% मोनहैनानै थाबायब्ला बे 50%आव स्टप खालामनांगौ 10%आव दङब्ला 10%आव स्टप खालामनांगौ नैखौसो जोङो गोजोननाय मोनो दा नोंथाङा नाय हारि एबा समाजनि खोथा बुङै नोंथाङा गुबुनखौ कन्ट्रभार्सि खालामै गुबुनखौ नासय दिनै खुद गावनो खैफोदाव गोलैदोंना गोलैयाखै रायजो राजाफोर दिनै खुद गावनो खैफोदाव गोलैदों दिनैनि दिनाव नोंथांखौ सोर बासायनो थांदों रावबो बासायनो थाङाखैना भिडिअ लादों आरो ससियेल मिडियायाव हगारदों नोंथांखौ गोसोबायदि बुदों मोसौ बुनायनि बुदों अब्ला नोंथाङा दिनै मारै बेफोरबायदि बुजाखो नोङो आयदे इसोर होननानै बुंब्लाबो नोङो हगारजायाखै माने हिनजावफोरजोंनो सिन्थाय मानो एफा गिदिर लावथि लानानै होसो बुग्लिजाबाय बायनो गोनां जादों नोंथाङा जिथु दायखौ मावाखैमोनब्ला नोंथांखौ मारै एथ'ग्राब बेफोरबायदि रायजोआ दरसे गामिनि रायजोआ मारै एथ'ग्राब होसो बुनो निश्चय बुनाय नङामोन नोंथाङा माबा मोनसे दाय मावदों माबा मोनसे गोरोन्थि दंथारो जोङो बेखौ बुङाखै जे नोंथाङा सोरबा हिनजावजों थादोंमोन मादोंमोन बिनि खारनाव बुजादों होननानै आं बेखौ बुंनो थाङाखै बास नोङो थांदोंमोन जानांगौ नाथाय गाज्रि खामानिफ्रा सोलिदों सोलियाखै आं बेखौ बुंनो थाङा नोंथाङा दिनै माने नङाब्लाबो नंगौ बायदि फान्दायनानै बुजानो थाखाय बोलो मोनबाय बेखायनो हुसियार जा दिनै जोंहा आदा जन खारजिया सासे ससियेल मिडियायाव ओंखारै मानसियानो मोनसे फिल्म प्रडाक्शननि मानसियानो दिनै ससियेल मिडियायाव ओंखारनानै जोंनि इयुन जेनेरेसननि थाखाय हुसिखाव खुगा फुवार बाथ्रा बुंनो गोनां जादों मानो जाहाथे इयुन जेनेरेसना मोजां जाबोयो आरो फिउचाराव मोजाङै जों बयबो आखाइ हमलायनानै गोरोबलायनानै बयबो बिदा फंबाय हिसाबै जोङो थांनानै थालायनो थाखाय खाबु मोनो नै बिनि खारनाव दिनैनि दिनाव आदा जन खारजि बिथाङा गावनि फिल्म प्रडाक्शनखौ दान्दिसे दोनथ'नानैब्लाबो गावसिनि फिल्मनि खामानि मावनांगौखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै ससियेल मिडियायाव ओंखारनानै खुगा फुवारनो गोनां जानानै फैदों दा नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिया बेसेबांसिम सैथो मैदोम बसुमतारीया मा जाहोननि थाखाय बुजामारखो बेखौ आंबो बुंस'नो हाया दा नोंथांमोना नैबे कमेन्टखौ नायनानै ला कमेन्टआव माखासे माबायदि बाथ्रा बुंहरदों सोरबाया गामि खाथिनिनो सोरबाया अन दा स्पटआवनो दं होननानै बुंहरदों मैदोम बुजानाय समाव अब्ला बेसेबां लासिं नायदो नोंमारगौ बे बाथ्रा सैथो माथो होनना बुंदों गुबुना गोबांथार बाथ्रा बुंहरदों माने मैदोम मारब्ला नागारनो नाङा आदै बेरगौलायनाय बुथारखा बायदिसिना गोबां बाथ्रा बुंदों दा बेथ' नङा जेन'बा मानसिखौ माबा मोनसे दाय मोनदोंब्ला डाइरेक्ट थोंजोंलि जिउ फोजोबनांगौबा बुथारनांगौ बिदि नङा आयेननि राहा दङ नङा होमबा सरकारनि नियम बायदियै जोङो आयेननि राहा लामा लानांगोन नैबे आयेनानो
लांगोन आरो बैसिम बिथांखौ माबायदि साजा होनांगौ नैबे आयेनानो खिथागोन दा नोंथांमोन आं बारा गोलावखौ बुंनो साना बिदिब्ला नोंथांमोना आदा जन खारजि बिथाङा मा बाथ्रा बुंखो मैदोमनि सायाव आरो मैदोमा मानि खारनाव होसो होसो बुजाखो नोंथांमोना जोबजासिम नायनानै बुजिना लानो हासिगोन जोंनि एमजे आरो मैदोमनि बेलायाव आं मोनसे खोथा बुंग्रोनो सानदों दा जे ससियेल मिडियायाव मैदोम ना मा खिदोम आंथ' मोजां सिनाया बे जाहैबाय ससियेल मिडियायाव जेब्ला मोनसे भिडिअ आपल'ड खालामदों मैदोम बुजानाय बेवहाय केपसनाव लिरदोंमोन जे माने एमजे खौ बखिनायनि थाखाय एमजे खौ बुंनायनि थाखाय मैदोमा बुजादों होननानै न' बे टटेलि रं आरो बे बुस्थुआ मैदोमखौ एसे गाज्रि फासायनोबो साननाय जायो बेफोरबायदि केपसन लिरनाया खिन्थु आं मोनसे क्लियारिफिकेसन होनो एमजे नि थाखाय मैदोमा बुजायाखै एन्ड फार्स्ट अफ अल आं मोनसे खोथा बुंनो मैदोमखौ बुजादों बिराद मोजां जादों बिराद बरिया जादों बुजादों आं बेखौ सोंग्रोगोन हु दा हेल आर इउ टु जाज माय सिस्टार प्रिति आंनि बिनानाव प्रितिखौ जाज खालामनो नों सोर मैदोम ना खिदोम हु दा हेल आर इउ टु जाज माय सिस्टार मा राइट्स दं नोंनाव मा राइट्स दं नोंनाव एमजे खौ एमजे नि फेमिलिखौ नोङो जाज खालामनो दिनै 6 मान्थआव 7 मान्थआव दिनै प्रेगनेन्सि दिनै डिलिभारि जादों मा जादों नोंहा मा राइट्स दं दिनै नोङो बिसिनि फेमिलिखौ ओरैबायदि प्रब्लेमाव ओरैबायदि नोङो दुखु होदों जे दिनखालि गथ' जन्म जादों ओइ दिनखालि नोङो दुनियानि ससियेल मिडियायाव बांसावला जोबदों ओरै बेसेरा फुरथिनि सम फुरथिनि दिन बेसेबां दुखु होदों नों बिनि फेमिलिखौ बुलशिट दिनै बुजिग्रो दिनै बिनि फेमिलियाव मा दुखु मोनहैदों नोंनि थाखायनो दिनै मानि थाखाय बुजाखो नोङो एफा नों मालायनि न'खरखौ बुजायदोंबा नोङो दिनै मानि थाखाय बुजाखो खोनासं रायजोफोर मैदोमा जाहैबाय गथ'बो दंखायो बे हाबा जाखानाय ठीक आसे बिनि फेमिलिखौ आं बुंला मैदोमनि ना खिदोमनि ना मा दं आं बेखौ फेमिलिखौ बुंला खिन्थु बियो सासे फिसाय थैखानाय हिनजावजों बियो रिलेशनशिप लादोंमोन बियो गावखौनो थगायनानै सेंग्रा होननानै बियो रिलेशनशिप लादोंमोन दिनै लास्टआव बियो हमजाजोबदों बिसार खालामनो मिटिंबो खुंदोंमोन मिटिंनिफ्राय बियो खारदों बियो लास्टआव मिटिंनि मानसियासो बेखौ उन होसो होसो बेखौ बुहैदों बिसार जाफुनाय समनिफ्राय मानो खारखो बियो मानि थाखाय बुजाहैखो बेनो जाबाय एमजे खौ बुजायग्राया बेनो जाबाय एमजे नि हिनजावखौ बुजायग्राया Who the hell are you to teach my sister and who the hell are you to judge my sister? Bullshit. एमजे खौ बखिनायनि दायाबो गवा नोंना मिथिबाय फैगासिनो बेबो जाल्ला माल्ला गुदि मिथिया बिजौ मिथिया जाला माल्ला जाज दा खालाम मिथिबाय दा ओरैनो बुजायाखै बियो खिन्थु बेखौ मानसिफ्रा कनफिउजन जानो हागौ एमजे नि थाखाय बुजादों खिन्थु एमजे आ बेखौ मानसिबो फाथायाखैबो जेबो खालामाखैबो खिन्थु केपसनाव